दिनै 59थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सान आरो बे नैथि सानाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय फिरफिलाखौ अख्राङाव बिरहोनाय जाबाय आरो गासैबो जोङो समायखिरा लानायखौ नुबाय। जोंनि हारि आरो लोगोसे हारिखौ अनसायगोन, जोंनि राव थुनलाइखौ फेहेरगोन, बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया साफ्रोमबो सुबुंखौ हांख्रायदों। जों जोबोर मोजां मोनदों आरो गुबुन गुबुन हादोरनि जेरै बांलादेश, नेपाल बिथांमोननिफ्रायबो बर' सुबुंफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयो जोंनि बे मेहेर गोनांसिन जादों होननानै आं सानो। दा बेनि अनगायैबो जोंनि वेस्ट बेंगलनि आरो लोगोसे त्रिपुरा आरो नागालेण्ड आरो बिदिनो मेघालय बे स्टेटनिफ्राय फैनाय माखासे प्रतिनिधि थान्दै बिथांमोनाबो बाहागो लादों। जों जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोंनि राव थुनलाइया 1963 मायथाइयावनो बियो मिडियाम अफ इन्सट्राक्सन मोननानै 2003 मायथाइयाव भारत सरकारजों स्वीकृति जिथु मोनदों, बे जोबोर मोजांनि बाथ्रा। आरो जायफोर सुबुङा बर' थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय बे थांखिजों फेहेरनायनि थांखिजों 1922 मायथाइयाव बे बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन, बर' साहित्य सभाखौ दादोंमोन, बिथांमोनखौ दिनै जोङो गोसोखाङो। बिथांमोननि जिथु थांखिमोन, बे थांखिया दिनै मोगथाङाव महर मोनदों आरो सारा भारताव मुलुगाव बेयो स्वीकृति मोननानै दिनै दावगानो थाखाय बे खाबु मोनदों आरो बे रावा थैनाय नङा, भबिष्यत थांनानै थागोन आरो बेखौ उननि जोलैफ्रा फोथांनानै फोसावनो थाखाय नाजानांगोन। जों आसा खालामदों 1-1.5 लाख जों आसा खालामनाय जादों। सनवाल कसारी बिथांमोना बाहागो लादों। आच्छा, बेयाव सनवाल कसारीफ्राबो बाहागो लाफैदों। बिथांमोननि कालचार टीमा बेयाव दंफैयो। मैयाबो 3 काउन्सिलनि सनवाल काउन्सिलनि फ्रा सफैदोंमोन आरो बिथांमोना दा बावैनो सफैगोन आरो बिथांमोना मोनसे जोङो गासै जोंनि हारिनि गासै जोंहा दालाय दङ, बे दालायफ्रा जोङो जमा जानानै जेरै जोंहा जों बर' हिसाबै थाबाय, बिदिनो त्रिपुरा बिथांमोना सफैदों, बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन, सनवालफ्राबो बाहागो लाफैगोन। गतिके बे जोंनि थाखाय जोबोर मोजां हाबाफारि जादों।